बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिउ जारिमिन। थांनाय गिबि खोन्दोआव नोंथांमोना नुनो मोन्दोंमोन बड'फानि उन्दै समनि जिउ जारिमिनखौ। बे बाराव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि लाइमोन समनि थुलुंगाखां मोजां मोननाय, बिजाब लिरनाय आरो फरायनाय आरो मा जाहोनाव बिथांखौ आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनो थाखाय बाध्य खालामदोंमोन। बिथांजों सोर सोर गेदेमा दैदेनगिरिफोरा दंफायोमोन, आंगोसिन दैदेनगिरिया सोर सोरमोन, गासैखौबो बे बारनि नैथि खोन्दो फोसावथायनि गेजेरजों नुनो मोनगोन। गुबुन गुबुन खौरां बिजों, सेटेलाइट एबा डिजिटेल चेनेलफोरनि बयनिख्रुइबो गिबिसिन बड'फानि उन्दै समनिफ्राय लानानै मुंख्लं जानाय समसिम गासै जिउ जारिमिनखौ बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों दिन्थिबाय थादों। बेनिखायनो नोंथांमोनहा बड'फानि नैथि खोन्दो एबा लाइमोन जिउ जारिमिनखौ मिथिनो थाखाय फैगौ रबिबारनि मोनाबिलि 8 रिंगायाव नायनो दाबाव।